गैला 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 हाबाब गैला गोदोनि दिना गैला गैला आइफोर आफाफोर गैला गोदोनि दिना गैला आइफोर गैला गैला आफाफोर गैला ना नांदरबो नुला ना खुरसाबो नुला ना फाबुआ नुला नुला आइफोर गैला आफाफोर गैला गैला आइफोर गैला गैला ना नांदरबो नुला आइफोर ना नांदरबो नुला ना खुरसाबो नुला आइफोर ना खुरसाबो नुला ना फाबुआ नुला आइफोर नुला गैला आइफोर गैला आफाफोर गोदोनि दिना गैला गैला आइफोर गैला ना खुरसाबो नुलिया ना नांदरबो नुलिया ना फाबुआ नुलिया गैला आइफोर गैला गैला आफाफोर आइफोर सैथोनि दिनाव ना नांदर नुयोमोन ना खुरसा मोनोमोन ना फाबुआ मोनोमोन हाबाब गोदोनि दिना ओरैबायदि समायनामोन हाबाब लावखार गथ'फ्रा ना लफा लानानै बोरसि दान्दाजों ना बोननानै नास्राय मोनबोयोमोन गोरै मोनबोयोमोन बामि खुसिया ना थेंना ना फिथिख्रि ना थथा अनेक ना मोनबोयोमोन आरो बेसे समायनामोन गोदोनि दिना हाबाब दा बेफोरखौ नुनो मोनला आइफोर आफाफोर ना मागुरा नुयो ना थथाखौ नुयो बिदि जालांबाय दानि मानसिफ्राथ' ना नांदरखौबो नुनाय नंला ना खुरसाखौबो नुनाय नंला ना फाबुआया माबायदि बेफोरखौबो खोन्थानो रोंनाय नंला रायजोफोर सैथो दिनमोन बे सैथो दिनाव हाबाब बुरै बुरैया ज' जेखाइ लानानै खबाइ लानानै नाथुर जुनाय हयोब्ला दांग्रोमोब्ला ना थथा गिदिर गिदिर मोनोमोन नाथुर बिमा मोनोमोन साम'बो मोनोमोन हाबाब साम' मोननायजों नाथुर जुनाय मोननायजों गान्दा गागेब मोननायजों खबाइफा एफा जाबोयोमोन बेसे समायनामोन हाबाब गोदोनि दिना दा बे सैथ' दिनखौ बहा जोंलाय नुबावनो मोनबावनो दानि गथ'फ्राथ' नुनाय नंला माबायदि ना थथाफोर बेफोरखौबो सिनायनाय नंलासो हाबाब बेबायदि सैथो दिनमोन गोदो हाबाब सैथो दिना थांबाय त्रेता जुगा फैबाय हाबाब त्रेता जुगाव बेसेबां बोराया जान्था हेबोमोन खबाइ हेबोमोन जेखाइ हेबोमोन खाखि खखा हेबोमोन सेन हेबोमोन बेसे समायनामोन नाया हाबाब जेरावनो साया मानो खबाइ फाखा मोनबोयोमोन बेफोर जाबाय त्रेता जुगाव बोराया हाग्रायाव थांनानै रायदों लायोमोन रायदों लायनानै खफ्रि बिलाइ लायनानै खफ्रि हेबोमोन दानि जुगाव खफ्रिखौ नुनाय नंला आइफोर आफाफोर खफ्रिखौ नुनाय नंला मा खफ्रिल' जुंगाल नांगालखौनो नुनाय नंला जुंगाल नांगालजों लोगोसे मा थायोमोन हालेवग्राफोरनाव हालावरि थायोमोन सलजरि थायोमोन नांगाल सोग्रा लेंग्रा होननाय थायोमोन बेफोरखौ दानि जुगनि मानसिया नुनाय नंला आरो सिनायनायबो नंला हाल मोसौआनो जोबलांनो हमबाय रायजोफोर त्रेता जुगावबो
मा खालामनो आरो फैबावगौ नै कलि जुग फैबावगौ बे कलि जुगाथ' हाबाब गावजों गाव नायलायनो हाया सैमा जानायखौ अमा नायनो हाया अमा जानायखौ सैमा नायनो हाया बेबादि जुगा जागासिनो दंसै गैला आइफोर आफाफोर गोदोनि दिना गैला ओरैबादि गोदोनि दिनाव लाफा ओंख्रि सङोमोनब्ला बुरै बुरैया थाव सेरामोन आइफोर आफाफोर दैया फुदुंबाय बानलु होबाय संख्रि होबाय जेलानो दुंबाय होमबा लाफाया जग' होबाय आरो लाफायाव जाय खारै जाग्रा खारै होनसै जाय खारै जाया खारै होलामोन आइफोर आफाफोर बेबादि बुरै बुरैया गोदो गोथाव सङोमोनलै आइफोर आफाफोर दानि जुगनि लाफा ओंख्रि संनायफ्रा गिलु बालु थाव सेरब्लाबो गोदोनि बुरै बुरै संनायजों हाला गोदो साम'जों अनलाजों सङोमोनब्ला बुरै बुरैया गोदोनि दिनाव एखेबारे थावखौ थरथिंसेल' होयोमोन साम'आ एवबाय एवसे एवनानै थिग मथ' एवनानै अनलाया जग' होबाय अनलाया जग' होबाय जायहा खारै होजाग्रा खारै होदेरनोसै खारै जायैया ओरैनो संनोसै आरो बेफोरबायदि ओरैबादि गोदोनि बुरै बुरैनि अनला ओंख्रि संनाया ओरैबादि गोथावमोन नारजि ओंख्रि संनायफ्रा गोदोनि बुरै बुरैजों हायामोन दानि मानसिफ्राथ' नारजि ओंख्रिखौ इसे मोजां संनो रोंला गोदोनि बुरै बुरैया नारजि ओंख्रि संबा थाव होआमोन दैया फुदुंबाय नारजिया होबाय थाव बानलु होबाय आरो संख्रि होबाय बेफोरजोंनो बोरै बोरै इसे गोथाव जायोमोनलै सयथिबो हाबाब बेफोर दिना गैला हाबाब मा खालामनो खफ्रि हेबनाय बेसे समायनामोन बोराय बोराय गोदोनि ओंखाम गोरलै जानायाव ज' लेंहरलायनानै सिथ्ला गेजेराव बनजार सुनानै सारिगिदिं खामफ्लाय बनानै जौ जाबथा दोननानै जौ बिदै लोंलायोमोन हाबाब गोदोनि बुरै बुरैया जौ बिदै लोंसै बे समाव मुलाबो मोनोमोन दै मुला खाजि जानायजों जौ बिदैजों मोथो मोथो फेनोसै एखेबारे बुरै बोराया मेथाइ खनसै गोदोनि ओरैबादि सल'बाथा खोन्थालायोमोन हाबाब आइफोर आफाफोर गोदोनि दिनखौ गोसोखांब्ला मा बुंबावगोन ओरैबादि सिखाइ हेबनाय जान्था हेबनाय जोबनो गैयामोन सेन हेबनाय जोबनो गैयामोन नांगाल दाननाय जोबनो गैयामोन दा नांगाल दाननायखौबो नुबावलासो नांगाल दाननाय जुंगाल दाननाय नुबावला हाबाब बे दिना अबाव थांखो मा खालामनो जुगालाय जुग थांखागोन सैथोबो थांबाय त्रेता थांबाय दा दापर हाबबाय कलि जुगाव हाबलाबा मा जागोनलाय रायजोफ्रा गोजोन बुंनो हाया गैला गैला आइफोर गोदोनि दिना गोदोलांबाय दानि जुगावलाय फैलायगौ गोदान गोदान मुगा आइफोर आफाफोर सैथो दिना थांबाय त्रेता जुगा थांबाय दापर जुगा फैबाय फैबाय आइफोर फैबाय आइफोर फैबाय आफाफोर गोदोनि दिना थांबाय सैथो दिना थांबाय त्रेता दिना थांबाय दापर जुगा फैबाय गैला आइफोर गोदोनि दिना गोदो थांबाय गैला आइफोर आफाफोर मा खालामनो गोदोनि दिना ओरैबायदिमोन लेखा फरायनाय गैयामोन स्कुलाबो खाथियाव गैयामोन खुनुरुखुम जाय फरायदों 5, 6, 7सिम फरायनायावनो साख्रि मोनोमोन दाना हनै MA BA ब्लाबो साख्रिखौनो मोननो नागिरला आइफोर आफाफोर मा खालामनो दानि त्रेता जुगा बिदिनो जाखागोन आइफोर आफाफोर गोदो हाबाब उन्दै उन्दैफ्रा गोदो मार्बल गेलेयोमोन बाथा गेलेयोमोन हादि दग्ला गेलेयोमोन बेफोरबायदि नाना रखम बलफ्राबो गैयामोन नारें जुमब्रा फिथाइफोरखौनो खानानै गेलेयोमोन रायजोफोर बिदिजोंनो गोदो फिसा फिसौ खांबोदों आरो मा बेफोरजोंनो दाहोना रुवाथि दोननानै जाबोदों आरो मा गोदो फरासुनाबो गैयामोन नालाय आइफोर आफाफोर
दे आइफोर बिदिबा गैला गैला सैथो दिना थांबाय त्रेता जुगा थांबाय दाफोर जुगा फैलायबाय आइफोर आफाफोर गैला आइफोर आफाफोर गैला गोसोखांमालाय बबाव मोनबावनो हास्थाय मालाय बबाव मोनबावनो गोदोनि दिना गोदो थांबाय सैथो दिना सैथो थांबाय दाफोर जुगा फैलायबाय आयो हामा बोराय बुरैयाबो लासै लासै थैलांजोब्बाय सैथो दिनाबो थैलांजोब्बाय बोराय बुरैया त्रेता जुगनाबो थैलांबाय बोराय बुरैया दाफोर जुगा हाबबाय दाफोर जुगावबो बोराय बुरैया लासै लासै थैलांजोबनो हमबाय गैला आइफाफोर गैला आइफोर गैला गैला गोदोनि दिना गोदोलांबाय एसेयावनो जोबनाय हाबा खुलुमबाय।